दिनै रायजो राजाफोरनि लोब लोब बाहागो लानायनि गोबां खारन दं बेवहाय रायजो राजाफोरा माखासे मावनो गोनां खामानि दङ बेवहाय हा हुनि जेंना लोंनाय दैनि जेंना लामानि जेंना गोबां मावनो गोनां थानायलाय दा दिनैहाय सरकारा गोदान सरकारा एसे खायसे खामानिखौ आखायाव लाजेनदों जिहेतु दा बे खामानिफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय बेहाय रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों माखासे समस्या समाधान खालामनांगौनि खाथिराव बयबो दले बले लोगो लादों हेफाजाब होदों आसा बिथांमोननि हेफाजाब आरो सहजजों फैबाय थानाय बिसायख'थिया मोजाङै मोजां देरहासारलांगोन बेनि सायाव मोजां फोथायनायखौ जोङो मोननो हादों दिनैनि थारिखआव दिनै नैबे प्रमद बर' दैदेननाय जा UPPL सरकार दा बे माने माखासे हा हुनि समस्याफोरखौ समाधान खालामनाय लामा फारसे खामानि मावगासिनो दङ दिनैसिम गोबां रायजो राजाफोरनो हानि समस्याखौ समाधान खालामना होबाय जे एसे एनै दंबावो दा बेफोरो माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनाया हयथ' फैगासिनो दङ जोंहा मोनसे फोथायनाय दङ फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां अर्थात नैबे MLA इलेक्सननि उनावहायनो नैबे समस्याया समाधान जानो थांगासिनो दङ दा बेखायनो रायजो राजाफ्रा माखासे मावनो गोनां इसु थानायलाय बेवहाय रायजो राजाफ्रा बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लादों आरो दिनैहाय BTR सरकारनि जा मोनसे मावनाय मिशन आरो भिजन बेखौ मोजां मोननानै दिनै माखासे गुबुन दोलोआव थानाय GSP दोलोनिफ्राय दिनै दोलोखौ मोजां मोननानै गोबां मानसिफ्रा बेवहाय जयेन जाफैदों जाबावनो गोनां गोबां दंबावो नैबे साननैसोनि गेजेराव माखासे खमैनो 40नि सायाव माखासे GSPनि मावथिफ्रा बेवहाय जयेन जाफैगोन बिथांमोना जोंनो रादाय होदों आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव नैबे साननैसोनि गेजेराव बिथांमोना जयेन जागोन मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन